Hey guys, welcome back to another vlog. Mane faifinलायबाय गोदान vlogआव आरो दिनै बाय सतासा पार्टी दङ नायबो खोनादो थांनांगोन नों थांगोन थाङा हा पार्टीयाव थांगोन थाङा थांगोन आरामसे जाना फैगोन दायो दा दसे बिनि सिगां जोङो इथिं गिदिंग्रोनो फैबाय फट' लायनो बियो पार्टीयाव मा संनो आरो चिकेन दारु लोंजायो बिन्दास सफैखाबाय पुरा कालारफुल माने गोजौद्राय साइज नुदिया गरायावसो साइज जादों जादों फट' थिखांनो फैनायावनो हले मा जागोन हा फट'खौ साइज नुनाय नङा दखन दा सायावसो थाहैबाय जों बिराद सिङावसो फैबाय दखन नायलाय बा 20 लाखसो नांसिगोन दखन बेखौ फट' थिखांनोबा हा मोजां एसे बादा हायावसो गोलैजोबना दङ बिबाराबो बरा इउनिकखा ini नाय बिबारा बिराद साइजनि थांसिबाय फट' लानो फैदोंमोन आरामसे बे खामानि जादिया दिसिला नाङो नी हा इथिंबो लानांगौ बोरो इथिंफ्रायथ' सान्दुं नोंखौ मायबासो नुगोन बायदि मोनदों आं मिथिनांगौ बोखोर जाबाय थायोलै भया जोंखौ खाना जानो लिंफैदो जों ओंखारखाबाय निया मोजां मोनजाया अमा मोजां मोनजाया ब्रयलार जाया क माखारबाय इमान खमय बिजों थांगोन नङा मोनजा मारसिगोन जोङो जाग्राफोरा न' दाख्लै फुजानि आबग्राफोरा नोंसोरनोमोन दिनै पुरा मोनजा मारगोन नै बेदर नङा नङा दालिसो इयो नैथिसो नैया पार्टी sino nunggu ke boy terus tuh kan salah moja nger baju guna kok lase guru kan isu nama anu videoan oh jiba nih zabai jeng nih megong itu dari mana ang partner mana partner mana khas partner serius ya Papa ini kali nih khas partner baru nih sampai mana tunggu kalau dokter akan buat aku tuh ada nambah ya kita dokter akan buat aku tuh ada nambah tunggu deh das ya kalau karena ke apa ya karena kan जाखां लोंखां आरामनो देरला ओंखारबोबाय जोङो खानायखौ जाखांना फैबाय जोङो मेगननि जानो जाखै जाखांना फैबाय जाखांना फैबाय जोङो बुंना मा बुंलायनांगौ बुंनो खमाय गैया इथिं खिथि जानो हागोन इबे mana lado hoi iya udah nge iya lado hah mana ya hah mana tuh no ini jangan dus pura tanglain si tahun no beg se kelarannya arsijana talasi kan yo hah tang siapa kamu ini deh mau sama mana bay jangan lupa fokus sama dia man ya maaf nih mana dengar ya mana sih pura teh ini kalau doi naik gini loh, iron gini ya. Maaf kan jangan tuh ya. Dari kecil ini iron tentu menang. Gua apa mau farm enggak? Cukup baik deh tanggaman, batang di karya. Tahu kom dengar, betri karya rindu nggak? Idin tangsi. Cukup mun nih, malu kelani sih. Makare war. Bujuk ya? Bujin apa? deh hongkal deh, gorom lagi mau. Saya baru gari lagi ya ru. Apa sih? Kabai mal kedun kabai. Udah pokoknya zabnang gelus ya. Guys, bentar baper kedun ini di sini lo. Please subscribe karena galang kah. Angnya garia, dokan ni mal lebih arah zona tabai. Malai pernya ini. Maaf ya perhamdana ini dong. Malah beli riksya oleh bos tak kata sebenarnya mungkin
बस्ता सरायसो नागिरदों नामा लिलाय जुसफोरा दासो नुजाफैदो इमान खमाय आं नायबाय माल लायनो थांनो मानसि नागिरदों आं नागिरबा मोना इमान नागिरदों आङो दानि माल लायनो थांनायाव इखिनियाव थिखांगौ आथिं थिखांना हरनांदों मिथिगोन ना नैखौ लाना थांगोन बेखौनोथ' लाना थांदों ना सम गैया मा गैया एफेक्ट लाबाथ' मिथिखायो जोङो फायदो होनना